लाजियोसो बिसोरो मा लाजियो सालखौ दिहुनबादों हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पवन नार्जारी इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायलायबाय दा नै आङो गामिनि हाबा जानो फैदों फंबाय जायो गामिनि कमल आरो सोरांस्रिनि आं दा बिनिनो हाबा जानो फैदों आरो दायो दा नै गेटआव गामिनि रायजोफोरा हिन्जाव लागोनि आलासिफोरखौ नेगासिनो लोगो नोंथांमोना जुदि उदालगुरिनिफ्राय नायदोंबा निस्सय मिन्थिखागोन 2 नम्बर सिखादाङा भैरबकुन्दनि नै आलासिफोरा सौफैबायानो हौवा लागोनि आफादगिरिया मिन्थिखाबाबो हिन्जाव लागोनाव आलासिफोरनाव सोङो फैखायैनो मिन्थिखाबाबो सोङो मानोबा फैदोंमोन बहानिबा फैदोंमोन बहाबा थांनो होननानै इदि अनेक सोंगोन आरो बबेनिफ्रायबा फैदोंमोन आरो बबेयावबा फैदोंमोन नोंथांमोना मानिबा गोनांथि खामानि दं बेवहायनो नोंथांमोना बहाबाफोर फैदों बेनि थाखाय नोंथांमोननियाव दा फंनैसो सोंस्लुनाय जाबाय अमाबारियाव माने जोंहा फैना महरै सासे बय सफैदों बेखायनो जोङो जेनेबा 2 नम्बर स्टेट दाङानिफ्राय आंनाव थानाय रायजोफोरा माने बय आंजों लोगोसे न'खरनि दुखुखौ माने फैना साबायखर थाबाय जे जोंहा दिनै मोनसे गोथार जुलि दङ आरो बे गोथार जुलियाव जोंनियावहाय खैना दान होनो फैनो गोनां आलासि दङमोन बे आलासिया नोंथांमोनानो जोङो दायो नोंथांमोननिफ्राय रोखा जाबाय आरो रोखा मिथिनो मोनबाय बेवहायनो नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय दायो नोंथांमोनखौ जोङो थिसननाय जासिगोन आथिं सुजागोन दे जाय जाय सुनो गोसो बे सुजागोन दे सानना हर ओरै गासिबो सोरबा हिन्जाव गोदाननि बिमाय जानाय सोरबा बिबथै जानाय सोरबा बिमायं जानाय बिदा जानाय फंबाय जानाय बिनानाव जानाय बिब' जानाय बिमादै जानाय बिमायं जानाय बिमा जानाय गासिबो फैजोबदों थैयो माबायदि नुदों नोंनियाव आयौ मल सुथुरै मालाय आर'नाइखौ मेरायना लालाय आर'नाइखौ बेखौ ओरै खालामनायखौ हाया सोरफैलायाबा माथो नुयो बे नांगोन दे नाम्बार दङ होनो बेखौ नांथारगौ
Asalnya tunda. Luri wa. Luri. दे बैराथिफोरा लरि नांगौब्रा 상카가 시간 흘러. 상카가 시간 흘러. 상카가 시간 흘러. 이제 농활에 상카 시간 타는 거. 그게 시간 타는 거. 아까구나. 아까구나. लाजियोसो बिसोरो 말라지 살게 준 거든. 나. 라시 봐봐 칼라. 또 짜는 거. दे लरि होदो ओइ ओमफ्राय आसिबि माजों जाबाय दे दोनदो खामथारबाय बेबायदिखौ लानोबाय दे होमबालाय दा आर'जआ एबार हौवा गोदाननि सिगां बेनिफ्राय हिनजाव गोदाना खनसे खुलुम गावनो देरखांगिरि पुर्ण परब्रह्म